Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आव आसा खालामो बयबो नोंथांमोना मोजां दंजोबो SSC Constable finally admit download and बेनिफ्राय मा डकुमेन्ट्स नोंथांमोना लांनांगोन रिलियावहाय फिजिकल टेस्टआव सो बेनिफ्राय BTC Gr.3 एग्जाम आरो भाइवा टेस्ट बे जाबाय Gr.4 हिसाबै आरो थाबनो नोंथांमोना एपइन्टमेन्ट लेटार मोननो थांगासिनो दङ बेनो जाबाय सेक्रेटारि अफिसावहाय सो एग्जामा माब्ला जागोन बेनि सायाव आपडेट लाना फैदों आं आसा खालाम नोंथांमोना बयबो भिडिअखौ नायजोबगोन आरो जायफ्रा चेनेलाव गोदान नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन बेफोरबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो दा लोगोफोर गोबाव खालामा जों थांनि PST नि अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जों एडमिट डाउनलड प्रसेसखौ आं नोंथांमोना आपडेटखौ लाना फैबाय जानो हागौ गोबां नायखाबाय अब्लाबो जों फैबा अफिसियेल वेबसाइटआव एन्ड अफिसियेल वेबसाइटआव फैयोब्ला नोंथांमोना एडमिटखौ बेनिफ्राय मोननाय नङा मानोना एडमिटनि मोनसे अफिसियेल साइट दंखायो जों बेनिफ्रायसो मोनगोन सो बेखायनो नोंथांमोना बेवहाय सार्च खालामनांगोन बेनो जाबाय CRPFनि अफिसियेल वेबसाइट अके दा जों नैबे नटिसआव फैयोबा जों जास्ट स्टेटासखौ नायनो हादोंमोन सिगाङावहाय माखासे नटिसखौहाय नाथाय एडमिटखौ बेयाव होआखै मानोना CRPFनि अफिसियेल साइटआवसो होदों जेला जों CRPFनि अफिसियेल साइटआव थांसै फैदो दा नोंथांमोना CRPFनि अफिसियेल वेबसाइटआव बेबायदि टाइप खालाम आं नोंथांमोननो लिंकखौहाय डिसक्रिप्सनाव होना दोनदों चेक खालामनो जाबाय दा फार्स्टआवनो अपसन दङ डाउनलड एडमिट दङ स' नोंथांमोना बेयाव खनसे क्लिक खालामबानो पेजआ अपेन जायो अके जास्ट बेयाव लडिं जागोन दसे सम नेनांगोन मानोना नेटनि सायाव स्पिडआ सोनारगोन अके एन्ड दायो फैबाय बेखौ क्लोज खालामदो एन्ड बेनिफ्राय जोंहा नै बेबायदि मोनबाय नोंथांमोननि आइडिखौ होदो आरो आइडि होनानै बे 7+8 दङ बेहाय बेसेबां जायो बेखौ होनानै सार्च खालाम आरो नङाब्ला रल नाम्बार दङबा रल नाम्बार जागोन जुदि गैथ्राब्ला स' नोंथांमोना गावनि नाम फादार्स नेम बार्थडे होनानै नोंथांमोना सार्च खालाम अब्लानो एडमिट मोनगोन दा रानिंआ 5 किल'मिटार 24 मिनिट्सआव बे जाबाय हौवाफोरनि एन्ड हिन्जावफ्रा 1600 मिटार्स 8 मिनिट 30 सेकेन्डआव स' नोंथांमोना बेखौ कमप्लिट खालामनांगोन अब्लानो क्वालिफाइ जागोन बेयाव जेबो एक्सेलेन्ट थाया आरो बेयाव पास जानाय लोगो लोगो नोंथांमोनखौ नेक्स्टआव लेंहरगोन बेनो जाबाय मेडिकेल टेस्टआव आरो मेडिकेल टेस्टआव पास जाबा नोंथांमोनाहाय काट अफ भइसआवहाय साख्रि होनाय जागोन बेनो जाबाय SD कनस्टेबल हिसाबै जेराव 50,000नि बारा भेकेन्सिस दङमोन आरो CRPF SD कनस्टेबल फैगासिनो दङ नोंथांमोना थाबैनो एप्लाइ खालामनो मोननायनि अपसनखौ मोनसिगोन दानिया इम्पर्टेन्ट डकुमेन्ट्स रानिंआव थाङोब्ला स' नोंथांमोना एग्जामनि एडमिट बेखौ लांफाथारनांगोन आरो लोगोसे दानि एडमिट कार्ड गोदान फिजिकेल टेस्टनि बेखौबो लांनांगोन एन्ड रिपर्टिं टाइमाव नोंथांमोना सहैनांगोन सेन्टारावहाय एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि माखासे कास्ट सार्टिफिकेट जाहैबाय ST सार्टिफिकेट जायखिजाया आसाम स्टेटना बेनो सोलियो एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोना एक्सट्रा होनोबा PRC एबा स्टेट डमिसाइल दा PRCआ बयनावबो थाया बेखायनो नोंथांमोना मोनसे खामानि मावनो हायो बेनो जाबाय स्टेट डमिसाइलाव आरो बेखौ बबेयाव मोनो होनोब्ला DC अफिसाव मोनगोन सानसेयाव मोनो नोंथांमोनाहाय डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेट थानाय जाहाथे खालामो PRCनि सोलाय तो बे थाबानो एक्सेप्ट जागोन जेबो टेनसन गैया एन्ड बेनिफ्राय डकुमेन्ट्सा होनोबा क्वालिफिकेसननिया जाहैबाय 10 पासनि गासैखौबो लांफानांगोन मानोना बे जबा 10 पास लेभेल नालाय स' बेखायनो एडमिट नोंथांमोना 10 पासनिखौ लांनांगोन जुदि गैयाबा स' नोंथांमोनाहाय मा खालामनांगोन बार्थ सार्टिफिकेट थाबाबो जायो बेबो एक्सेप्ट जायो स' बेखायनो नोंथांमोना स्टेट डमिसाइल लांथारनांगोन PRC गैयिफोरा आरो PRC दङबा मोजांनि बाथ्रा देन बेनिफ्राय नोंथांमोननि क्वालिफिकेसन गासैबो डकुमेन्ट्सखौ लांफाजोबनानै जेरेक्स कपि खालामना लांबानो जाबाय आरो फट' कपिस नोंथांमोना लांफाजोबबानो जाबाय जाहाथे नांगौ जायोबा नोंथांमोनाहाय साबमिट खालामनो हायो स' दानिया जों थांसै BTC नि अफिसियेल वेबसाइटआव जेराव नोंथांमोना Gr.3 पस्ट एप्लाइ खालामगासिनो दङ आरो बिनि लास्ट डेटआ जोबसिगोन गाबोननो जोबगोन 25 एप्रिलाव स' बेखायनो नोंथांमोनाहाय हैदो अफिसियेल डाइरेक्ट थांनानै हैबानो जाबाय साबमिट हैबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय लेटेस्ट आपडेट्सआवहाय जों नायोब्ला दासिमबो अफिसियेल जोंहा एक्सटेनसन डेटनि आपडेट फैयाखै मानोना जोंहा गेजेराव बन्द जादोंमोन आरो बिनि लास्ट डेटआ 25 एप्रिलमोन स' गोबां हलिडेज दङमोन बेखायनो लास्ट डेट बारायोबा अफिसियेल साइटआव फैनायनि चान्सआ दङ एन्ड एग्जाम होनोबा लास्ट उइक मेआव चान्सआ दङ बेखायनो बे पस्टआ जोबोद इम्पर्टेन्ट नांगौ जाना दंखायो BTC अफिसावहाय बेखायनो स' थाबनो नोंथांमोननि एग्जाम कन्डाक्ट खालामगोन आरो साख्रिखौ होनाय जागोन एन्ड बेनिफ्राय Gr.3 आव नोंथांमोना एग्जाम जाग्रोगोन फार्स्टआवनो आरो बेयाव पास जाबासो भाइवा टेस्टखौ लानाय जागोन आरो Gr.4 आव डाइरेक्ट भाइवा टेस्ट लागोन जेराव नोंथांमोना गासै 10 पस्ट मोनदोंमोन जेराव 10 पास लेभेलनि स' बेखायनो डाइरेक्ट भाइवा टेस्ट लानानै नोंथांमोना थाबनो साख्रि होनाय जागोन आरो बे चान्स दङ मेनि लास्ट उइकआव चान्सआ दङ मानोना पस्टआ बि इम्पर्टेन्ट बेखायनो गासैबो नोंथांमोनाहाय रेडि जादो आरो एग्जामखौ जाहाथे मोजां होयो आरो बे एग्जामा डिस्ट्रिक्ट वाइसआवबो जानो हागौ Gr.3 हिसाबै जुदि केन्डिडेटआ बारा जादोंब्ला जुदि खम जादोंब्ला बे जाहैबाय नोंथांमोननि क'क्राझाराव जानायनि चान्सआ दङ दा एग्जामा नोंथांमोनाहाय बबेयाव जागोन होनोब्ला बे उननि बाथ्रा एडमिटआव मिथिगोन एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोननि एग्जाम पेपारा माबायदि जागोन गोबां कमेन्ट्स खालामदों Gr.3 हिसाबै आरो भाइवा टेस्टआव माबायदि रोखोमनि सोंगोन दा बाथ्राया जाहैबाय जों एसेबाबो एनालाइज खालामनो हायो BTC नलेज थाथारनांगोन आरो लोगोसे BSc आरो लोगोसे BTR गासै मोनथाम फिस रेकर्ड जाबाय बिनि सायाव डिटेल्स नोंथांमोना A to Z थानांगोन एन्ड बेनिफ्राय माखासे नोंथांमोननि नलेज थानांगोन जेरै आसाम GK इन्डियान GK बेनिफ्राय कारेन्ट एफेयार्स बेनिफ्राय जिअ'ग्राफि नोंथांमोना जाहाथे BTC नलेजखौ जाहाथे लायो एन्ड एग्जामखौ जाहाथे पास खालामो दा Gr.4 आबो नोंथांमोना BTC नलेज थानांगोन आरो जेसेबांनो हायो आं नोंथांमोना आपडेटखौ लाना फैगोन स' बेनोमोन लोगोफोर दिनैनि बिग आपडेट